Welcome back to my YouTube channel. बयखौबो नैबे पाहारगंज हटेल्सनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय। नैबे दायो मोनाबिलि सम जों मोनफैबाय दायो हटेलाव एसे फ्रेश जानानै लाबाय। दायो जोङो दानिकि दिल्ली निउ दिल्लीयावहाय एसे बेरायगोन ओमफ्राय ओंखामबो जोबोर उखैबाय एसे ओंखाम जानानै लानि नङा होमबा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। दायो निउ दिल्लीयावहाय टाउनाव जोङो बेरायगोन मा नुगोन बेखौ मोनथिया आं फार्स्ट टाइम हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव बुंबाय जि नुयो आं नोंथांमोननो एसे एनै दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। प्रग्रामनि भिडिअखौ गाबोन एक्सट्रा ब्लग भिडिअ बनायगोन दिनैनि नैबे बेरायनाय भिडिअखौ टाउनाव बेरायनाय भिडिअखौ आं नोंथांमोननो एक्सट्रा भिडिअ बनायनाय जाबाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंनि रुमा थार्ड फ्ल'रमोन दायो रुमखौ मारिना लाबाय नै लेब में जायगा बे लेब में दायो जोङो बेरायनो थांदोनि लेबाव गाखोबाय आरोना What's saying something जेनेबा आदा एनसामखा फिसानिफ्रायनो देरनानैसो माहाय बिलाइ जाबाय बिलाइ जाबाय ने देरनासो बेराय मा आदा ओरै मा बिलाइ जाखो दिलै देरनानै एसे गुवार जाबाय आरो गोलाव जाबाय मोखाङाबो एसे बहल ओइलाय नाय मिनिदो नाय गोलाव जादों मिनिदो जाबाय नों बेसेबां बिराद जटा देरनानै नों बुयासै थांसेन किल'आ खिथानो हरदों किल' बेसे थांदों बुंदे ओमफ्राय आं 88 90 आरो 92 थांबायमोन बिथाङा आं 62 नोंलाय 60 जोंनि थानाय हटेलानो बेनो Oh. One minute. Metro. चलो और चलेगा मेट्रो चलो हाँ आच्छा आदा मोना सिगाङाव फैनाय समाव बिदि थादों आरोना सार दायो बहा थांनो नागिरदों जोङो दिल्ली हादाव नागानि ओंखाम जाहैनोसै नागानि ओंखाम उदिबाय उदिया जारला सन्द' नुखायाखै नुखैबाय ना जाबाय आदा नुखायाखै नुफैथ'वाखै मार्कसो खेवना होदों एसे नुफैथ'वाखै आदा हायनो वाव बासफोरखौ नाय सुपार दायो जों मेट्र' स्टेशनावहाय थांनो नागिरदों मेट्र' ट्रेन गाखोनो नागिरदों वाव मेट्र' ट्रेन गाखोनो थाखाय जों थांबाय थादों दायो नै नाय वाव दायो जोङो टिकेट दाननानै लागोन टिकेट दानग्रोगोन मेट्र'नि ट्रेनाव गाखोनो थाखाय मेट्र' ट्रेनाव गाखोनो थाखाय जों दायो टिकेट दानना लागोन पाब्लिकखौ नाय वाव टिमा जोंनिया नेखिनानै टिकेटखौ दानना लानांगोन आंनि फार्स्ट टाइम आरो लोगोसे फार्स्ट टाइम एक्सपिरियेन्स नैबे मेट्र' ट्रेनावहाय दायो गाखोगोन आरोना नायदोनि माबायदि एक्सपिरियेन्सखौ मोनो नङा होमबा वाव जि गिदिरखा नै बरिया मेट्र' ट्रेनावहाय गाखोनो थाखाय नै टिकेट लाबाय जों गावबा गाव लाजोबनांबाय गावबा गाव टिकेटखौ खिथिनांगोन टिकेटखौ
गाखोनोसै फार्स्ट टाइम वाव देखो लाइट second on over here na metro train na wow ओंखाम जानो फैदों ओंखाम आसाम दिल्ली हाटनि बे सिङाव थानाय बाजार एबा नैबे हटेल नागालेण्डफोरनि बेयाव मोनसे हटेल दङ बेवहायनो जोङो ओंखामखौ जागोन आरो ना आं भिउखौ खिथिनो नोंथांमोननो नाय नैबे हटेला इस्टाब्लिश जानाया 1995 आव आंनो जन्म जायाखैमोन आरो बे समाव इस्टाब्लिश जानाया 1995 नागालेण्ड फुड स्टैंड ब्रिटिश दानसे नागानि ओंखाम लागा बरिया जाबाय जोंना सफैथाराखै सफैथ'वाखै सफैबाय बरिया जोंना नै दासो सफैदो थेंक इउ सफैबाय नागानि ओंखाम जानोसै नागा संनाय एक्जिबिशन टाइप आरो ना बेयो एक्जिबिशन एबा मार्केट बायसा आरो ना थैंक यू फॉर विजिटिंग दिल्ली हाट फाइनाली जों दायो नैबे दिल्ली हाट एक्जिबिशन एबा मार्केटनिफ्राय जोङो बिदाय लाबाय ओंखाम जानो होननानै फैदोंमोन बेवहाय दायो मोजां जाबाय ओंखामखौबो जाखांबाय जोङो नागालेण्डनि फुडआव जाखांबाय जों दायो नैनिफ्राय बिदाय लानोसै आरोना दिल्ली नाइट भिउ बे जाबाय दिल्लीनि नाइट भिउ वाव
वाव वाव जरा देखो सुपर लोगोफोर नैबे भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गाबोननिफ्राय आङो नोंथांमोननो जायनाखि बड'लेण्ड महोत्सवआव जेसेबां प्रग्राम जागोन प्रग्रामनि भिडिअफोरखौ आङो एक्सट्रा भिडिअ होबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय नैबे ब्लग भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय